खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव मख'नो नांगोन दि बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जोनोम मोननाय एनडिबि आफाद आरो बे एनडिबि आफादनि गायसनगिरि रन्जन दैमारि थामहिनबा डिआर नाब्ला बिथांनि मोनसे जर'खा खौरां नोंथांमोननि गेजेराव लाना फैनि आरो बे समाव बेखौबो मख'नांगोन दि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम साफ्रोमबो बर' हारिनि आफादफोरा एनडिबिनि गायसनगिरिजों लोगोसे माखासे मानि बारग' एनडिबि बिथांमोना जेलाव जोबजानाय दोनजानायनिफ्राय रन्जन दैमारिजों लोगोसे साफ्रोमबो एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनि सिमांखौ सानफ्रोमबो सुजुयो आरो सानफ्रोमबो बिथांमोनखौ उदां अख्राङाव फैनायखौ हास्थायो आरो अरायसम आरज गाबो। थिग बेबायदिनो दिनै नोंथांमोननि गेजेराव बे एनडिबिनि गायसनगिरि बिथां रन्जन दैमारिनि जर'खा खौराङानो जाहैबाय दिनै एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांनि हियारिं दं आरो बे हियारिंआ मा जागोन दसे समनि उनावनो मिथिनो मोननाय जागोन। मानो होनना बुङोब्ला रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायनि मैखोमै खामानि मावदों होनना बुङोब्ला बे समाव बयजोंबो एबा बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि आइजो दैदेनगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथाङा हर सान सासे जोंनि बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि जेराव बर' हारिनि रैखाथि थामोनथाय आरो आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय जोनोम मोननाय एबा जोनोम होगिरि एनडिबि आफादनि जोनोम होगिरि डिआर नाब्ला थामहिनबा रन्जन दैमारि बिथांनि उदां अख्रां एबा उदां अख्राङाव लाबोनायनि खामानि मावगासिनो दं। थिग बेबायदिनो बिथाङा फोरमायदों दि दिनै एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांनि हियारिं दं आरो बे हियारिं थानायखौ लानानैनो डक्टर अनजालि दैमारि बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे पस्ट होदों आरो बिथाङा साफ्रोमबो रायजो राजाखौ आरज गाबनो होदों जाहाथे एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे आरो साफ्रोमबो एनडिबिफोरा जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हानायनि मोनसे राहा लामानि थाखाय आरज गाबनो थाखाय खावलायदों। दानिया जोंनि बे खौरांनि गेजेरजों नोंथांमोना साफ्रोमबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिनि उदां अख्राङाव फैनायनि बाथ्राखौ लानानै नोंथाङा साफ्रोमबो साफा जोंनि बे खौरांनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरदो। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।